खुलुमबाय। दिनै 28 डिसेम्बर 2023 बिस्थिबार। बेंगालुरुनि शारजापुराव सासे जिम मास्टारा बिल्डिंनि टेरेसनिफ्राय गोलैनानै थैदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय गणेश पान्डा, 32 बोसोर बैसोनि। गणेश पान्डाया गावनि बिब'नि न'आव थांदोंमोन आरो बियो टेरेस सायाव जौबो लोंदोंमोन। नाथाय गणेश पान्डाया गाव हारसिंनो बारजुमखो ना बोरैबा गोलैखो बेखौ दासिमाव मिथिथ'नाय जायाखै। भपालाव सासे बिटेक फरायनाय फरायसाया गावनि रुममेटजों ओंखाम संबाय थानाय समाव हरखाब बिखा सानाय जाना गोलैदोंमोन। उनाव बेखौ लोगोफोरा हस्पिटालाव लांबाय थानाय समाव हस्पिटालावनो जिउ गोमादों। थैनाय फरायसानि मुङा जाबाय बिबेक सनि, 22 बोसोर बैसोनि। दिपेन बर'खौ अमर सिं ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारिया सोंखारनायनि सायाव एबसु आफादा फिनजाथाय होदों। दावराव देख्रेब नार्जारि आरो अमर सिं ब्रह्ममोना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ सोंखारनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। थांनाय 25 डिसेम्बर बे खालाराव अमर सिं ब्रह्म आरो दावराव देख्रेब मुंनि सानै सुबुङा जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगेदेर दिपेन बर' बिथांखौ माखासे आरजाथावै खोनासंथावै जाय बाथ्राफ्रानोखि जोंनि बर' माहारिनि गेजेराव गुलाय गुजाय लाबोदों, बे बिथांमोननि जिखिनि बुंनाय बे बाथ्रानि सायाव जोङो सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो बिथांमोननि जि बुंनाय बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारियो। मानोना बिथांमोननि जिखिनि बिबुंथि बा बिथांमोननि जिखिनि जोङो निउस पर्टेलाव बिथांमोननि बुंनायखौ जों जिखिनि नुबाय, बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगेदेर आफादगिरि बिथांखौ जोबोर गाज्रि रोखोमै आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद जाय आफादा बर' माहारिनि सिनस्रि होननानै जों बुंनो हायो, बेबायदि मोनसे आफादखौ बर' माहारिनि गेजेराव मोनसे गाज्रि बा मोनसे आरजाथावै खोनासंथावै रावनि गेजेरजों बिथांमोना सोंखारिदोङो। जाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि मोजांनि थाखाय अरायबो सानो, माहारि दानायनि थाखाय खामानि मावो, बियो राव थुनलाइ हारिमु बर'खौ गेरेमसा माहारि दानायानो जा फारफ्रोमबो बिथिङाव हाबा मावग्रा बर'नि जि मोनसे आफाद बेखौ बेबायदियै गाज्रि रावै सोंखारिनानै बर' माहारिनि गेजेराव जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि रायजोखौ बिथांमोना मिसलिड खालामना होदों। आरो बेबायदि सुबुंफोरनि बेबायदि गाज्रि राव बुंनायनि सायावफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद सिके दखरा हिसाबै जोङो निन्दा होयो आरो बेबायदि बुंनायनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानांगौ। आरो बेजों लोगोसे जों खावलायनो लुगैयो, समाजाव गाज्रि मेसेज, समाजाव गाज्रि बेले बेजे बा बर' माहारिनि गेजेराव गावजों गाव गोरोबलायनाय खौसेथिखौ सिफायनो नागिरग्रा बेबायदि मेसेजफोरखौ बा खौरांफोरखौ जोंनि निउस पर्टेलफोराबो होनायनिफ्राय जेन एसे जानगारनानै थायो, जों दुलाराय बर' फरायसा आफाद सिके दखरानिफ्राय जों खावलायो। बर' माहारिखौनो सोंखारिनाय होनना सानना लाजायो नामा? नोंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय माने बेयो दुलाराय बर' माहारिखौ सोंखारिनाय होननानै जों सानो। मानोना दिनैनि फरायसायानो गाबोननि दैदेनगिरि होननानै जों मिथिगौ आरो बे जोंनि मेगन सिगाङाव जों नुबाय थानाय मोनसे बिदिन्थि। बेनिखायनो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफाद बा दिनैनि लाइमोनफोरखौ सोंखारिनाय बा खामानि मावनायनि सायाव गोसो डाउन खालामनो नागिरनाय बियो जोंनि बर' माहारिनि थाखाय बियो जोबोर खहा जागोन। मानोना दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो बर' माहारि दानायनि थाखाय हाबा मावग्रा जोंनि गेजेरनिफ्राय गोबां दैदेनगिरि दङ। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि आफादखौ सोंखारिनाय माने बर' माहारिनि इयुननि दैदेनगिरि बा दानि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनाय होननानै जों सानो। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि।